बर' रायजो नोंथांमोना नैबे दिलीप सयकियानि भिडिअखौ नायनानै लाग्रो। बे भिडिअआव आरो मा बुजिदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। आरो आंबो बे भिडिअआव मा बुजि मोनखो बिनि बुंनाया मा ओंथि फोरमायदों बेखौ आंबो बे भिडिअनि गेजेरजों सुंद' समनि गेजेराव बुंनो नाजागोन। अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लादो। দুটা একেলগে চলিব নোৱাৰে, হয় 6 শিডিউল হ'ব নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক। 6 শিডিউলো পাব, ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকো পাব। এই দুটা বিষয় মই ভাবে এইটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো, কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব। কাৰণ নोंथांमोना मा बुजि मोनखो? थारमाने दाखालि बावैसो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंबाय, माने बेखौबो आं भिडिअ होबाय रिसेन्टलि आं आपल'ड होनाय भिडिअआव, बेखौथ' आं बुंलिया दा दिनै बुंनो नागिरनाया नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै लाखाबाय। बिथाङा भिडिअआव मा होनदों दिलीप सयकिया बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक मोनसे बिखय आरो 6 शिडिउल गुबुन मोनसे टपिक माने बिखय, मोननैबो मोनसे जायगायाव माबोरै जानो हायो जों बेखौ नायबिजिरगोन होननानै बुंदों। खिन्थु बिथाङा नलेजाव गैया जे जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानानै माबोरै 6 शिडिउलनि खुंथायखौ मोनखो बिथाङा बुजिनो मोनाखै, काहानिखौनो मिथिया। आरो बिनिखायनो जों बुंदों जे जोङो बिजेपिखौ बिटिआर ओनसोलाव सापर्ट खालामनायनि खुनु जुक्तियानो गैया। मानोना बिसोरो बिटिआरनि हिस्ट्रिखौनो मिथिया आरो मिथिबाबो बिसोर बुजिनो नाजाया आरो बुजिबाबो बुजियै बायदि भेमजुरियो। ओंखायनो जाय मानसिया बुजिनानैबो बुजियै बायदि भेमजुरियो बेखौ बुजि मोनहोनो हाया। आरो आसामनि इन्टेलेक्चुवेल बा आसामनि गिदिर गिदिर मिनिस्टार्सफोरा बेबायदिनो बुजि मोननानैबो बुजि मोना आरो जाय मानसिया बुजि मोननानैबो बुजि मोनै देखायो बे मानसिखौ बुजि मोनहोनाया बिराद गोब्राब। जोङो माबोरै 6 शिडिउल खुंथायखौ मोनखो बिथांमोना मिथिया। जों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानानै जे 6 शिडिउल काउन्सिल मोनबाय, खुंथाय मोनबाय, बिनि काहानिखौ बिथांमोना मिथिगौबाबो मिथियै बायदि भेमजुरिदों। आरो जों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानानै जोंनो नांगौ बायदि जोंनि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंनो हायाखैमोन, जोंनि शिक्षा दीक्षा जौगानायनि जों खामानि मावनो हायाखैमोन, साकरि बाकरि मोननायनि थाखाय जोंनि सुबिदा गैयामोन, जोंनि राव हारिमु जौगानायनि थाखाय जोङो सुबिदा मोनाखैमोन, जोंनि थुनलाइ जारिमिन जौगानायनि थाखाय जोङो सुबिदा मोनाखैमोन, जोंनि हारिखौ सोबख'दोंमोन, सुसिदोंमन, नासयदोंमोन, गादबदोंमोन। बिनि थाखायसो दि जोङो बड'लेण्ड डिमान्ड खालामदोंमोन, नाथाय जोंनो बड'लेण्ड होआब्लासिनो जोंनो बिसि बिटिसि बिटिआर होबाय, जाय बुस्थुआ 6 शिडिउल काउन्सिल एबा 6 शिडिउल खुंथाय आरो जों बेखौ बेबायदिसो मोनदों। जोंनो जे बड'लेण्डसो नांगौमोन बेखौ बावगारनानै थाबाय। जोंनो नांगौखौदि बिथांमोना होआब्लासिनो बुरखायनानै बिएसि बिटिसि बिटिआर होफ्लांना दोनबाय, बे बुस्थुखौ बावगारनानै थाबाय। थारमाने नङाबादि जोंनि टारगेटआ बेसेबां गिदिर बावमोनसो। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानानैबो जोङो मोननांगौखौ मोनैखायसो जोङो बड'लेण्ड बिनानै बिएसि बिटिआर बिटिसि मोनदों। बे बुस्थुखौ मिथियानो बिसोरो, मिथिगौबाबो मिथियै बायदि भेमजुरियो। ओंखायनो बिथांमोना जिहेतु मिथिनानैबो मिथियै बायदि फाव खालामो, फाव दिन्थियो, नाटक खालामो। जोंबो थारमाने बिजेपिखौ फैबाय थानाय समफ्राव लेसन फोरोंनो थाखाय सम सफैबाय आरोखि। ओंखायनो जोंथ' आसाम स्टेटआव सरकार दानो हाखाया, जोंनि पार्टिफ्रा भारत हादरावबो जों हाया। जों जिहेतु बिटिआराव हायो, जोङो जेराव हायो जों हानायखौ मावनांगौ। थारमाने जोङो मोनसे फेक्टर जायो। ओंखायनो जोङो बर' मानसिफ्रा नै फैबाय थानाय इलेक्सनफ्राव, जायखिजाया इलेक्सनफ्राव रिजनेल पार्टिनि अनगायै गुबुन रावबो नेसनेल पार्टिखौ सापर्ट होनानै भट थुनो नाङा, जइन जानो नाङा, बे पार्टिनि मेम्बार लिडार जेबो जानाङा। थारमाने आरो मोनसे खुरान खिन्थु जोङो रायजोफ्रा, कमन पिपोलफ्रा बिजेपिआव जइन जानाय बर' लिडार आरो मेम्बारफोरखौ बिराद रायसोयो आरोखि। जोलैनि हांगार, बर' हारिखौ फोजोबस्रांग्रा माबा माबि बिराद रायो आरोखि। बिजेपिआव जइन जाग्रा बर' मानसिफोरखौ, लिडारफोरखौ, जइन माने मेम्बारफोरखौ, लिडारफोरखौ। खिन्थु रायजो राजा नोंथांमोन मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिखा, लिडारा खैजोन दंखाय बिजेपिनिलाय, खैजोनथो बर' मेम्बार दङ बिजेपिआवलाय? बाहाय नंगौना नङा? आसि खर' साननो हानाय नंगौना नङा? अबा बे बाहाय लिडारफ्रालाय माथो फेक्टर खालामनो हानो जुदि जों रायजोफोरा गासैबो बुजियोबा। नोंथांमोना थिग थायोबा, रायजोफोरा थिग थायोबा, बै सासे सानै बिजेपिआव जइन जानाय लिडार एबा मेम्बारफ्रालाय मा खालामनो हानो दे? लिडारफोरखौ जोंल' रायबाय थायो, खिन्थु जोंनिबो रायजोफोरनि माखासे खामानि दङ। थारमाने नोंथांमोना रेसपन्ड होआबांथ' जाबायना, नोंथांमोना भट होआबांथ' जाबायना, नोंथांमोननि गामियाव थाङोबा नोंथांमोना नांगौ रोखोमनि ट्रिटमेन्ट खालामाबांथ' जाबायना। बे नोंथांमोननि गामियाव थांगोन बिजेपि मेम्बारफ्रा, बिजेपिनि मानसिफ्रा मिटिं खालामहैगोन, बिजेपिआसो आसोल,
बिजेपियासो जौगानाय लाबोयो बिजेपियासो अरुणोदय होदो बिजेपियासो रास्ता होदो बेनिखायनो बिजेपियावसो भट थुदो बर' रायजो राजाफोर नै फैसाया ला होननानै होबानो अय नंमारगोलै बिजेपियासो आसोल पार्टि मारले बिसोरसो जौगानाय लाब मारदो बिसोरसो आमुक होदो बिसोरसो तामुक होदो बिजेपियावनो भट थुनांगोन होननानै रायजोफोरा जुदि नोङो बर' लिडार खासेया बर' बिजेपि लिडार खासेया गामियाव थांना बुजायहैबानो अ हय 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 होननानै नों जुदि भट थुयोबा सोरनि बांसिन दाय दङ बिजेपियाव जइन जानाय बर' लिडारफ्रा खैजोन 80 बिजौ साननो हानाय बर' रायजोआ बिराद बुरजा दं लाख लाख 35-40 लाख बर' बिजेपि लिडारा खैजोन दं 80 बिजौ साननो हानाय नोङो मानो बर' बिजेपि लिडारखौ रायबाय थानो गोनां दङ नोंथांमोननि गामियाव थाङाबा नों नांगौ रोखोमनि ट्रिटमेन्ट खालामाबानोथ' जाबायना रेसपन्स होआबानोथ' जाबायना नोंथांमोननि रायजोआव थांनानै भट बियोबाथाय नोंथांमोना अ जागोन दे होनना हराबानोथ' जाबायना थां रायलाय खिन्थु भटखौ थुआबानोथ' जाबायना नोंथांमोननि आखायावसो दङ बे बर' लिडारफोरनि आखायाव गैया खिन्थु जों बुजिनांगोन थारमाने लिडारा थांनानै बिजेपियासो आसल बेनोसो भट थुनांगौ होनना बुंनायाव नोंथांमोना हे नंमारगोनलै होननानै सानाबानोथ' जाबायना ओंखायनो भिडिअखौ जेसां सेयार खालाम बिजेपि लिडार बेसेबां दंखायो बर' लिडार गैया जों रायजोफोरनि रुजुनायाव बे सानैसोल' बिजेपि लिडारफ्रा जों रायजोफोरजों बर' रायजोफोरजों फेर फाथिनो हाया ओंखायनो जों रायजोफोरा न'खर न'खर मोनफ्रोमबो गामिनि न'खर न'खर मेम्बार बिमा बिफा फिसाज्ला आबै आबौ दादा आदै मादै गासैबो बुजिनानैल' थाखा बेखिनि बाथ्राखौ नोंथाङा बिजेपिनो भट थुनाय माने नोंथाङा 6 सिडिउल एरियाखौ गुबुन मानसिफोरनि आखायाव फानहरनो नागिरदों नोंथाङा माने जुदि बिजेपि लिडार बा माबा माबिखौ सापर्ट खालामदों माने नोंथाङा थारमाने बर'नि राव हारिमु थुनलाइफोरखौ फोजोबस्रांनायनि माने फोजोबस्रांनायखौ नोंथाङा लुबैयो बा जोबलांनायखौ नोंथाङा लुबैयो बेबायदि मोनसे खामानि मावनाय जागोन आरोखि दा आंथ' बुंदों बिराद खाब बुंदों गासैबो मानसिफ्रा आं बायदि सानना दोङो खिन्थु माखासे मानसिफ्रा बुङा आंल'सो बुंदों भिडिअ'आव इउटुबाव ससियेल मिडियायाव फेसबुकआव आंसो बुंदों आंनि बुंनाय बायदि खिन्थु बहुतानो साननानै दोङो दा आं बुंनायालाय आंखौ बहुतानो गाज्रि मोनगोन सोरबा बिजेपि लिडारफ्रा बा सोरबा सासे सानै मानसिफ्रा आंखौ गाज्रि मोनगोन खिन्थु आं बुंनायखाय आंखौ गाज्रि मोनबाय खिन्थु आंनि बायदि साननायाथ' हाजार हाजार मानसिनि दङ दा बेनिखायनो माखासे बिराद इउटुबारफोर दंलाबायो मालाय बिसोरथ' भिडिअ बानायो आंसो गाज्रि मोनजागोन दा आंहा मा अरजानायनि आंहा खालामनो गोनां जादों हामा मोनजानो गोनां जादों गाज्रि मोनजानो गोनां जादों खिन्थु नंगौखौ नंगौ बुंनायाव आङो फासया सोरबा हामा मोननायखौ मा खालामनो आं दा नंगौ बाथ्राखौथ' बुंखानांगोन खिन्थु माखासे इउटुबार दं माखासे माने ओइ माबा पर्टेलफोर निउस पर्टेलफोर दंलाबायो कनस्ट्राक्टिभ डिसकासन खालामनो थाखाय गिदिर मानसिफोरखौ लिंनानै माने मोगा मोगि रायलायनाय बिदि गैया निउस पर्टेलफ्राव नामावल'सो निउस पर्टेल एख' गैया मोजां कनस्ट्राक्टिभ गिदिर मानसिफोरजों डिसकासन खालामनो रोङा बेबायदि आरोखि दा बिनिखायनो आंहा आरो देरलासो जाखोना जाम्बासो जाखोना मासो जाखो माने खर'फोरा जिगित जागात माननानै भिडिअ बानायनो लुगैनानै बानायो आरो आं जिखिनि बाथ्राखौ दा बुंबाय बे भिडिअआव बेखिनि बाथ्राखौ आंल' सानाखै हाजार बिजार मानसिफ्रानो सानदों खिन्थु रावबो बुङा ना फेसबुकआव लिरो ना निउसाव बुङो ना भिडिअ बानायना बुङो जेरावबो बुङा आंहा गोसो सानबाय नालाय बुंबाय गैया दोङो नालाय बुंबाय दा गाज्रि मोनगोन आंखौ खिन्थु आंनि खुगानि गेजेरजों बे आंनिल' साननाय नङा 22,000 मानसिफोरनि रावा आंनि खुगाजों ओंखारलांदों आरोखि बे आंनि मत नङा बे आंनि साननाय नङा हाजार बिजार मानसिफोरनि बे साननाय खिन्थु खुगायाल'सो आंनि आरोखि दा नायबाल' जाया भिडिअखौ शेयार खालामनांगोन आंनि भिडिअआव इमान भिउ जायो इमान कमेन्ट फैयो साबसक्राइबार फलोवार हले एख' गैथारा आसरित भिडिअखौ नायना मोजां मोनो आंखौ नायनाल' मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायनाल' मोजां मोनो खिन्थु नायनायजों लोगोसे बे फल' होननाय बटमाव खेबसे थुप थुना होलांनायाव आखाया सायो ना माया सायो ना आंहा बिराद माबा लस जायो नोंथाङा आंहा बिराद लाब जायो एसेबांबो लाब जाया गासै फलोवार बारायनायाव आरो नोंथांनि आसियाबो बे फल' बटमखौ बाहाय ओरै थुना होनायाव ना सायो ना खमाय थाङो ना मा थाङो एख' थाङा थुदोब्रा थुना होदो माथो जायोखाय बाय बाय सि इउ नेक्स्ट